ससियेल साइड थिगैनो दङ बिपिएफआवबो जि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि आदर्शखौ मोजां मोननाय मानसि दङ बिनि थाखाय साबायखर होबाय सासे मस्त थिफुदला सेंग्रा जाय लोंनानै गेजेर गेजेर हासुदलाना लायो बे बाथ्राखौ ओरैनो बुङाखै दै ससियेल साइडआव गोबां भाइरेल जागासिनो दङ कमसे कम दिनैनि तारिखाव जाय सेंग्राया लोंनानै कन्ट्रल खालामनो हायैनि हासुदलाना लायो बेबायदि सासे सेंग्रानिफ्राय दिनैनि लाइमोन समाजा माबा मोनसे सोलोंनांगौ दङ होननानै आं सानाखै बे मानसिया बेबायदि सासे सेंग्राया दिनैनि लाइमोनफोरखौ नीति हिक्षा होगोन नामा दिनैनि लाइमोनफोरखौ बेबायदि सेंग्राया आदर्श फोरोंगोन नामा जाय मानसिया लोंनानै ससियेल साइडआव गावखौ कन्ट्रल खालामनो हालायै मोनसे अबस्था बेबायदि मानसिया दिनै मिडियायाव ओंखारनानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों आरो जाय मानसिया बे सेंग्राखौ थुनानै होदों बाथ्रा बुंनो बे मानसिनि जिथु जाथाय इन्सिडेन्ट बेखौ दिनै आं बुंनो नागिराखैमोन खारन जोंहा बयहाबो दायित्व दङ लाइमोनफोरखौ मोजां आदर्श फोरोंनायनि इयुन जोलैखौ खिन्थु जाय मानसिया बै सेंग्राखौ थुगदावनानै खोथा बुंनो फोरोंबाय थादों खोब गोबावनि बाथ्रा नङा मास मोनसेबो जायाखै मैया दाखालि बावैसो सोरबा सासे हाबा जानो गोनां सिख्लाजों गाज्रि सोमोन्दो जानानै मेसेजआ भाइरेल जाबाय दा बेसारा बे सिख्लाखौ बै जाय मानसिजों हाबा जानो गोनां बे मानसिया हाबा लाङा होननानै बुंदों होननानै ससियेल साइडआव भाइरेल जागासिनो दङ गोनांथि जायोब्ला सिमा जुदि बारोब्ला बेफोरखौबो किसुमान मानसिया हगारना होगोन लकेल भाषायाव दांना होगोन जायफोरा दिनै लाइमोनफोरखौ नीति शिक्षा होनो थाखाय ससियेल मिडियायाव गोदोर गोदोर बाथ्रा बुंनो थाखाय थुगदावनानै होदों बे मानसिनि केरेक्टारा अलरेडि सासे गथ' थानायनि उनावबो सासे नायल' जायल' गथ' थानायनि उनावबो भाइरेल जानाया बिथांनि थाखायल' नङा लाइमोन समाजनि थाखायनो लाजिनांथावना मोनसे बाथ्रा दा बाथ्राया जाबाय बेबायदि मानसिया दिनै सोरांब्लानो ओंखारनानै सोरखौ पलिटिक्सआव थानांगो सोर समाज बेबस्थायाव थानांगो सोर मा खामानि मावनांगो बेफोरबायदि आदर्शनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ आं खावलायनो नागिरदों फंबायनि केरियारखौ आङो फोजोबनो नागिराखै बैसोबो दंबावो समाजनि खामानि माव नाथायबा नोंनि जि एक्टिभिटिस दिनै जिहेतु ससियेल साइडआव ओंखारबाय नों माबायदिहाय डिफेन्ड खालामगोन नों लोंनानै हासुदलानो लानाय मानसिया दिनै लाइमोनफोरखौ मा बुजायनो नागिरदों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा बाख्नायनानै बुंदों थिगैनो दङ बिपिएफआवबो जि
मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि आदर्शखौ मोजां मोननाय मानसि दङ बेनि थाखाय साबायखर होबाय मोनसे बाथ्रा बेजोंनो खावलायनो नागिरदों इन फिउचाराव जाहाथे फंबाया बेबायदि लोंनानै जानला मानला गोग्लैना थानाय सोरजोंबा भिडिअ खालामजानानै हगारना होजानाय बेबायदि मोनसे अबस्थासिम जाहाथे थांनो नाङा थेंक इउ